बेरायफैदों नै देबोरगावआव नोंखौ अन खालामदोंमोन आरोना अफ खालामबाय नै दासो एसे सिगां नुगौमोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाबाय। दायो आङो दंफैयो क'क्राझार देबोरगावनि बड'लेण्ड मार्टार्स सेमेटारियाव दंफैयो आरोना। नोंथांमोनहा जायफोर नायलांनो गोसो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। नै फुरा फुलजोब आरोना लोगोफोर, समायनानो। बिराद हेभि मोजां मोजांखालै साइज बिबारा। हेभिखा बिबारा, नायदो साइजथार। जा साइज बिबारा लाजोबनो हाया मोखांखौनो नै। जा साइजखा नै दे जा सुन्दुरिखा। अयथासार मोजांलै गार्डेन बिबारा दा बर्थमान नै बिराद मोजां ना। मडेल कालार दं। फिसा अथिं थांखोथाय नै दै हगारनाया गैला, अफ जाबाय। मोनानायखाय बन्द' बानायबाय। नै बिथिंजायबो जा साइज बिबारा गासिबो नै। मुंख्लं खाम्फा बिबार बावजोबदों आरोना नै गासिबावबो। गाबोन फेब्रुवारि 10 तारिख ना, बिबार बावजोबदों गासियावबो। बिबार होजोब्बाय जेरावबो साजायजोब्बाय आरोना। गान दामनाया दावरावथार। बिबार नै बिथिंजाय फैलायबाय आरोना जोङो। बिथिं दै बेरायबाय लोगोफोर। नै ओरैजाय बिफां सारि गायनाय थान्दा मोजांथार आरोना बर्थमान बेरायनो। बरिया फैनानै मोजां मोनबाय लोगोफोर। फिसालानि गाबनाय बेरायनो लेंनायावसो फैनो मोन्दों लोगोफोर, न'आव फैनो मोनामोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनानै भिडिअ लानाय जाबाय आरोना। नायबानो जाबाय। बेरायनानै बिमा फिसा मोनसे फट' लानो मोनाखै। आयो बेरायगासिनो। मोजां मोनथारदों आबा? आयै नाङा नायलाय। आखाइ हमजाया नायलाय जा स्पिड थाबायखायो। बेरायनो फैनायाबो। औ हेलौ होनजोब्रा, हेलौ होन। बाब्रे गोजौआवबो हारसिंसो गाखोयो नायलाय। जा बोलो होनानै गाखोखायो।
औ बेरायफैदों ना बा नै बिसोर मादैमोनहा आंखौ फट' खेबहोदोंमोन आरो ना ओमफ्राय खेबना होबाय आं मोजांनो नै बिबारानो बिबार एकदम गोसोखौनो मोजां मोनथारो आरो ना बिबार बारि साइज साइजथार ना बिबारा नै एकदम बिबारफोरानो एकदम नायबाबो नायख' हाया नै मासि मोजां मोजां नायलाय जि अन्थाव बाथाव साइज साइज नै अयथासार साइज साइजखा आं मोनसेबो फटक लानो मोनला नै लोगोफोर बिदिनो लानोसै आं बिराद साइज लोगोफोर क'क्राझार देबोरगाव मुंख्लं खाम्फायाव फैदों आरो ना बयबो बेरायफैदों नै ओरैबायदि समायना समायना बिबार आयै नै नायबाबो नायख' हाया बिबारा सयथिनोबो मासि साइज साइज अयथासार साइज साइज नै ओंखारसै गोलैगोन बा नै बेयावबो नै दै गदों लोगोफोर नै गेलेग्रा नै गथ'फोरनि गेलेग्राबो दं आरो ना नै बेयाव दसे गाखोनोसै फिसालाखौ मोनाबा मालाय दहायनो गाखोखांजोबदों ओमफ्राय जोंहा बिबार बारियाव बेरायहैग्रोनानै गाखोनो मोनाखैमोन आरो जोंहा फिसालाया दसे गाखोनोसै दे नों गाखोफायाबा रोङा होनखाबाय दे गाखोदो फिसा फिसा दे सालायदो औ मोजां मोनदों जोंहा मोजां मोनदों सना दे दहायसो होनदोंमोन मोजांनो फिसासो होनो जाबाय गाखोला दे जाबाय हैया दे हैया दे होनदो दे बाव हमनांगौ बाव हमथानांगौ जोंना फिसालाया न'आवनो थांला नै गेलेबावोमोन आरोना हैयाव गेलेनो मोनदों गेलेबावगौमोन जोंना फिसालाया आद्रा जाबाय गेलेनाया मालाबा नेक्स्ट टाइम लाबोफिनसै आरोना गाबबाय बेरायखांनानै फैबायना बा चिकेन चावमिन जानो नेदों जोंहा ना चावमिन जानो नेदों बा औ होनदो बा नायहरनाया चावमिन जानो नेदों बानायगासिनो दं एवगासिनो बुकुनि जानो नागिरबाय नै कबिया बुकुनि बे बुकुनि जानोसै नै बुकुनि जादों कबिया जादों दे गैया आंहा दाबो मोनजायाखै लोगोफोर फिसा फिसा जाखांलायबाय आंहा दाबो मोनजाया नेयै नेयैनो जाखांलायबायना बा दासो बानायखांदों हनै आंना लाबोगासिनो गोदान सफैबाय आबा नै बेखौ जाबावसै औ चावमिन जानोसै नै सफैबाय चिकेन चावमिन आरोना
जाग्रोनोसै लोगोफोर